खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै नैबे जोंनि बर' हारिनि गोदान बोसोर होननानै बुङो बेखौ फालियो बेनो जाबाय बैसागु बे बैसागुआव गोसो गोथारै नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि गेदेर गोलाव जायफोर जोंनि बैसोनि सियायं जानाय आयं जानाय आबै आबौ जानाय आदैमोन जानाय मादैमोन जानाय आंनि बिनानावमोन जानाय आंनि बिब'मोन जानाय आंनि बाजैमोन आंनि आदामोन बिथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोजों आंनि चेनेलनि दारै बिएम सोदोब चेनेलनि दारै नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनाय मान बावहरनानै खुलुमहरनाय थाग्रोबाय स' बे बैसागो दानावहाय गोबां गाजा गोमजायै रंजानो मोन्थों मानो होनबा थांनाय बैसागो दानावहाय जोङो रंजानो मोनाखै कर'ना भाइरासनि थाखायनो गोबां स्रोद रंजाखुमानो गोनां जादों कर'ना भाइरासनि थाखायनो मागो फोरबोखौबो गोबां माने स्रोद रंजानो गोनां जादों लिमिट हिसाबै माबा 200 जन 300 जन 4 जन बेबायदि रंजानो गोनां जादों हाबाफोरावबो थांनो गोनां जादों खिन्थु एबारनि बाराव नोंथांमोना गाजा गोमजायै रंजानो मोनसिगोन स' मोजाङै फालियो रायजो राजाफोर आंनि फंबायमोन बिब' बिनानावमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामो गोसो गोरबोजों नोंथांमोना नांलायनाय खमलायनाय दा खालाम जुमाय लोंनानै आंनि बिदामोन आंनि बिबथैमोन आंनि आयंमोन नोंथांमोना जुमाय लोंनानै नांलाय खमलाय खालामनानै गावनि जातिखौ बदनाम खालामनाङा बेवहायनो मुगैलायनाय जायो धोरोमा धोरोमि मुगैलायनाय जायो स' ओरैबायदि धोरोमनिया ओरैबायदि फालियो आरो बिथांमोननिया खालि लोंनाय जानायल' जालायो स' बेफोरबायदि जायो रायजो राजाफोर बोसोराव खेबसेल' फैयो आरो बेखौ जों रंजानांगौ बाजानांगौ आरो जों बेखौ मोजाङै रंजानानै गावनि बिमा बिफा गावनि बिबथै बियादै गावनि बिमादै गावनि आबै आबौमोनखौ गोसो गोरबोजों जि नोंथाङा खामायदों बोसोरावहाय बेखौ नोंथांमोनहा खामायनायखौ अननानै बिथांमोना गिफ्ट होनो हायो जाहाथे आंबो थांनाय बोसोराव होदों आरो लोगोसे देग्लाय बोसोरावबो आंबो होनो नाजागोन स' बे मोनसे अननाय आरो हायाब्लाबो जेबो नङा हायाब्ला नोंथांमोननि हालोदखौ मिथिखायो जाय हायो जाय हानाय बेखौ नोंनि न'खरनि गेदेरमा सुबुंफ्रा मोनथिखागोन बे हाखायो बाट हानानैबो होनो हायाखै होननानै स' बेबायदि आरोना स' रायजो राजाफोर नोंथांमोना गावनि बिमा बिफाफोरखौ खुलुम मान लाबानो जाबाय जाहाथे जों बोर मोनो जे जोंनि जौगानायावहाय बिमा बिफानि बा गेदेर गोलावफोरनि आशीर्बाद थायोब्ला जों थाबैनो जौगासारो स' रंजालि बैसागु नैबे 2022 मायथाइयावहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि बा जोंनि आउट अफ आसामनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर जेखिनि खना खनला बे बुहुमनि माने सायावहाय थानानै संसार जानानै दङ जोंनि बे बर' सुबुंफ्रा बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रंजानायजों लोगोसे आशीर्बाद हरनाय थाबाय आंनि फारसेनिफ्राय आरो नोंथांमोननिफ्रायबो आं आशीर्बाद मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय जै रंजालि बैसागुनि आरो लोगोसे जै बर' हारिनि जै जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बयबो आं बे बाथ्राखौ बुंगोन बयबो जाहाथे गाजा गोमजायै मोजाङै रंजाथों आरो इसिं खनायाव दोनखुमानाय माइब्रा बिदैखौ जाहाथे एसेल' लोङो बारा दा लोंथों एसेल' लोंनानै रंजाथों बांद्राय लोंनानै जुदि माबायोब्ला बुलायलायनाय जायो सोरबा सोरनि हिन्जावखौ ओरैबायदि खालामनाय सोरबा सोरनिबा फिसाजोखौ ओरैबायदि खावनाय सोरबा सोरनि फिसाजोखौ एदावनाय सोरबा सोरनिबा हिन्जाव जाखानायखौनो बहाबा लाना खारखुमानो नागिरनाय स' बेबायदि जाहाथे जों खोनालाया बेबायदि जाहाथे जाया अभार होनोबो नाङा जायफोरनि न'खराव जुमाय लोंहोयो जायफोरनि न'खराव रायजो राजा जमा थाङो बेफोरावबो न'खरनि बिगोमाफ्रा लिमिट हो बारा बिब्लाबो होनो नाङा जि एसे न'खरनि जाथियानो जाया मानो स' बे बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै रंजायै मोसानानै जे नोंथांमोनहा माने जाहाथे माने बारग'होलाङो स' बैसागो बोथोरा सफैलायबाय स' बेबायदि मोसानानै नोंथांमोनहा गाजा गोमजायै रंजानानै बिदाय हरदो स' बेखौनो आं आसा थाबाय जोंनि बिएम सोदोब चेनेलनि जानानै गोजोननाय थाबाय थेंक इउ